नारजि बुदां एबारबा हले बहा थगायनानै गबावनो नोंलाय मबाइलाव जीपीएस लगायनानै होखाबाय आं नों बहा थाङो गासिखौबो मिथिजोबसिगोन आं नारजि बुदां र नायनि आं नों हस्पिटालाव थांमारदों ना बहा थांमारदों माथो हस्पिटालाव नों थांमारदों मैया हरावसो बहा गोमानानै थाहैनायमोन बेलाय सामफ्रामबो बिदि थगायग्रा जाबाय आंखौ बियो मोजां सोंबाबो खोन्थाया नों मैया हराव बहा थांमारनाय बे खोथाखौ मिन्थिनानैसो गारथारगोन आं नारजि बुदां नोंखौ हापां दङ ना दङ फै सिङाव हाबफै हापां अमाराजे हस्पिटालाव दङनो माथो थौ नायहैनि आं हस्पिटालनिफ्राय फैनाया बारा गोबाव जायाखै दुमफाव नों थांदो दे आरो नारजि बुदाङाबो दासो ओंखारलांदों अमाराजाखौ नायहैनो बोरैथो बेफोरबायदि गुलि गावलायनाय जानाय आरो डाक्टरालाय माथो बुंदों डाक्टरालाय सप्तासे नेनो खोन्थादों आरो सप्तासेनि थाखाय अमाराजाया खमायाव थांनानै दंहैयोनो मा होनखो खमायाव थांनानै दंहैयो दुमफाव सप्तासेनि थाखाय अमाराजाया खमायाव थांनानै दंहैथ'योनो दे दसे जिरायथ' आं साहा फुदुंना लायना फैनि साहा लोङा आङो बेखौसो मिन्थिनो हांखुर जादों आं अमाराजाखौ बोरै गुलि गावखो थफिरामा आरो फार्टियाव मा जानायमोन नोंसोरो माथो बुंनो आरो आंना अमाराजानाव नारजि बुदांनि सोमोन्दै सोंबाय थादोंमोन आं नारजि बुदाङा सोरबा गोसो थोनाय दङ नामा होननानै ओमफ्राय अमाराजाया जेबो फिननाय होआलासिनो हाथाय हाराव मिनिबाय थाबाय बेखौनो थफिरामा रागा जोंनानै गुलि गावबाय आरो आयु माइसे गरम बेलाय बे फाग्ला थफिरामालाय दालाय मानसियालाय मैया हरावनो पुलिसा लानानै थांदों बेखौ आयौ मा जाबावगोन बिसोरजों सासेया जेलाव दंहैयो सासेया हस्पिटालाव दङ नोंहालाय अमाराजानावलाय मानोथो सोंनांगौ जाखो नारजि बुदांनि सोमोन्दै माबाहाय दुमफाव नारजि बुदांखौ आं सोलायलांनाय मोनबाय नारजि बुदाङा ना दुमफाव गोदो सेंग्रा समाव जि अनोमोन आंखौ खबर लाफा खालामोमोन हाबा जाजेननायाव बिराद अनोमोन आंखौ खबर लाफा खालामबाय थायोमोन दा जेसेबांनो हाबा जानाया बोराय जालांदों एसेबांनो नारजि बुदांनि अननायाबो खमायलांदों गोदोयो आंखौ ओंखाम जादों जायाखै बेफोरखौ सोंबाय थायोमोन दाना जेबो फात्ताखौनो लाला ओंखाम जादों ना लोंदों जेबो उदिसखौनो लाला दाना नारजि बुदाङा थगायग्राबो जाबाय मालाय सोरजोंबा फनावबो रायलायग्रा जाबाय जेबो खोन्थालाथ' आंनो गोदोनि बायदि आंजों जेबो शेयार खालामला बेनिखायनो अमाराजानाव सोंदोंमोन आं सोरबा हिनजाव गोसो थोनाय दङ नामा होननानै दा बेखौनो नारजि बुदांनि सोमोन्दै मिथिनो लुगैनानै अमाराजानाव सोंदोंमोन आं अमाराजाया जेबो फिननाय होयि नुनायखाय थफिरामा गुलि गावबाय आरो आयौ रोंला आङो मा जाबाय थायो दसेनो खोथाया होमबा बिदिसो जानानै दङ होमबा आंहा सानदों इलेक्सननि जेनना देरहानायखौ लानानैसो गावलायनाय जादों खोमा होननानै नङाहाय दुमफाव आंनि थाखायसो जादों आं अमाराजानाव नारजि बुदांनि सोमोन्दै सोङामोनब्ला थफिरामा बेफोरबायदि गुलि गावनाय नङामोनदां दा आं गावखौनो दायनिगिरि बायदिसो मोननानै लादों नोंहालाय मानो गावखौनो दायनिगिरि मोननांगौ जाखो हापां नोंलाय सोंदोंसो दा सोंनायानो माबा गिदिर दाय जाबाय दाय मावदों होनबा साजा मोननांगौ होनब्ला थफिरामासो दा दाया जेसेबां गिदिर जायाथों मानो जों रावनिबो जिउखौ खहा खालामनो जोंहा जेबो मोन्थाय गैया माबा मोनसे राहा लामा लानो थाखाय माबा मोनसे प्रब्लेमनि सलुसनखौ नागिरनो थाखाय जोंहा आयेननि लामा दङ बा जों गावजों गाव रायलायनानै बुंफोरलायनानैबो लानो हायो बिदि डाइरेक्ट एक्सन गावलु गावला खालामबा जायाना बिदिबा जों जेबो मुलाम्फा मोनाथ' दा नों जेबो साननाङा मिथिबाय नोंनि दाय गैया बेवहाय नोंलाय सोंदोंसो दा थेवबोहाय दुमफाव गोसोखौ बोरैबा मोनबाय थादों आं दे थाथ'दो आं अमाराजाखौ नायना फैनि जागोन दुमफाव बे नारजि बुदांनि थाखायनो जादों बे जुदि मोजां मोनब्ला आं बेनि सोमोन्दै अमाराजानाव सोङामोन ना सोरनि फन बेलाय हेलौ ओइ हापां खुगा जिबलां थफिराम नों आं थफिराम टपिक गेल्ला ओमफ्राय खोनासं हापां आंनि खोथाखौ मोजाङै गोसो होनानै मा खोथा आंखौ बार्थडेनि बिलनफोर बायदि आलायनानै दोनदों पुलिस स्टेशनाव थाबैनो नों आंखौ बख'नानै लांफैनांगौ हापां नोंखौलाय आंलाय मानो जेलनिफ्राय बख'हैलाबायनांगौ जाखोसै दाय मावग्रा मानसिखौलाय बापावै मा होनखोलै हापां नों माथो नोंहासो दाय मावदों दा आंथ' नोंखौ अमाराजाखौ गुलि गाव होननानै खोन्थायाखैमोन ना आच्छा खोथाया बिदिसो जाबाय होमबा ओइ हापां दाय मावदोंबाबो नोंनि थाखायसो मावदों आं मिथिबाय नोंखौ अमाराजानि सिगाङाव गाबबाय थानायखौ नुनानै नायनो सुखुयैखायसो आं अमाराजाखौ हाराव मिनिबाय थानायखाय गुलि गावदों दा बेबो दुर्गा फुजानि मेगजिनजों मा दुर्गा फुजानि मेगजिन माथो दुर्गा फुजानि मेगजिनजोंसो आं गुलि गावदों दालाय उन्दै निबाफोरा निबिफोरखौ दुर्गा फुजाफोराव गावलाबायोना बेफोरबायदि गुलिजोंसो गावदों दा आंलाय आरो आं अमाराजाखौ गुलि गावदोंब्लाबो नोंनि थाखायसो गावदोंब्ला हापां बिनिखायनो नों आंखौ हेफाजाब होनांगौ आरो नों बुंखादोंमोन ना आं नोंखौ हेफाजाब खालामोब्ला नोंबो आंखौ हेफाजाब खालामफिनगोन बेनिखायनो समा जाबाय नों आंखौ हेफाजाब खालामनांगौ दिनैनो दानो आंखौ बे जेलनिफ्राय बख'ना लांनांगौ आयौ दालाय मा खालामबावगोन आं मा सानबाय थाखोब्रा हापां बांद्राय सानलु सानला खालामनाङा थाबैनो बख'नानै लांफैदो आंखौ जेलनिफ्राय थाबाय थानो हाला आं बे जेलाव दे आं माबा मोनसे खालामगोन दे थाबैनो हापां थाबैनो जाबाय दे बिराद रायलायबाय
ओइ पुलिस नोंथां आंखौ बेफोरबायदि आलायनानै दोनबाय थानांलाब्रा गावखौनो माबा इलेक्ट्रिसिटि बल बायदिसो मोनना लाबायलै आं दसेबाबा अरसो जोंसिगोन आं नोंनि नामा नोम्फानि न' बायदि मोनदों नामा नोङो बे पुलिस स्टेशनसो आंलाय मालाथो आंनि बिमा बिफानि न' बायदि मोनलाबायखोब्रा आंनि बिमा बिफानि न'आव आं बेबायदि बादामालिफोर बायदि आलायनानै दोनजागोन नामा बांद्राय खोथा बुंनाङा एमएलए खौ गावथारनायनि साजायाव नोंखौ फासिसो होनांगौ आंलाय माला गावखोब्रा दुर्गा फुजानि मेगजिनजों ओरैनो अमा राजाखौ दसे सिगिदोंसोमोन दांलाय दै बेखौनो नोंसोर बुजियालै मा दुर्गा फुजानि गुलिया मेगजिन गुलिया अमा राजानि बिखाखौ सौफ्लंलायनो हायो नामा हा बांद्राय थगायनाङा जों मिथिखायो मानसिफ्रा दाय मावबाबो पुलिस स्टेशनाव फैबाथाय बयबो मोजां जाफैजोबो भद्र जाफैजोबो आं मिथिया आं मावाखै आं जेबो गाज्रि खामानि मावाखै होननानै बयबो बुंनानै लायो थिग बिदिनो नोंबो बुंनानै लादों ओइ पुलिस नोंथां आंखौ फोथायब्रा आं दायनिगिरि नङालै आं अमा राजाखौ आसलि गुलिजों गावाखैलै नों बुंबानो जों फोथायगोन नामा आसलथे अमा राजानाव आसलि गुलि नांमारदोंबा बे गुलिखौ सोर गावहरखोब्रा आंनाथ' आसलि गुलि नङामोनलै जियानो जादोला थफिरामनि जायगाखौ सोर आवग्रिनो फैदों नायथारगोन आंबो दाबा आं बोरै थफिरामखौ बासायनांगौ जाखो दे थफिरामाथ' गुलि गावथारदों मा जाबावनांगौ जाखो दे जियानो जादोला माबा मोनसे बेबस्था खालामनानै थफिरामखौ बासायनांसिगोन अमा राजा सिखारदोब्रा नोंनिफ्राय बिराद बुस्थु मोननांगौ दङलै अमा राजा आंनो बुस्थुफोरखौ नांजोबगौ थोद मानसि गोदाव सोरावलै नों सन्थला अमा राजाया जेबो खोनाया साला जाम्बासिया नारजि बुदां आंबा फिल्मफोराव खथ' नुदों बिदि थैफ्रामना थानाय मानसिफोरा हस्पिटालाव गोलैसोना थानाय मानसिफोरा खोनायो बुंनोसो हाया थिग बिदिनो अमा राजायाबो खोनागासिनो दङब्रा आंनि बुंनायखौ ओइ दस्ति उनाव अमा राजाया हुस फैबाथाय बिबान जाबाय नोङो मा मोननो दं अमा राजायाबा हुसाव फैफिनगोन ना फैफिनला बेबा गुलि गावजालायनाय थोद सन्थला मा एसे गोदाव सोरावलै मानसियालाय थोद बायराव ओंखारलांदोलै नों ओइ सन्थला बिदि बुंनो हामो आरो मानसिखौ थाब मोजां जाथों होननानैसो आरज गाबनांगौ बे माबा फाल्टु फाल्टासो बुंलागासिनो ओइ दुमफाव बयजोंबो अनजाथाव अमा राजा दानो थैथ'वालै दानो थै नामालै बियो आं ओरैनो अमा राजाखौ सिगिनायानो आयला मा एसे सुवादलै बे सन्थला खाफाल जिलाया साला आंहा बेयाव उन्दुबाय थानानै मोदोमफोरखौनो साजुबनाय मोनबाय साला बे आंखौ जंखायदोंसो होनबावदोंना र' बेथा आंल' थांखांग्रोनि होमबासो देखायगोन आं नोंनो दे अमा राजा दसे रेस्ट लाथ'थोंसै थुदो बाहेराव जिरायहैदो बयबो औ दुदालि बुं नारजि बुदां दिनै नों मा खालामगोन दिनैथ' जेबो खामानि गैथ'आ आंहा ए लोगो सासे हस्पिटालाव दङ बेखौनो नायनो फैदों आं जेबो खामानि गैयाबालाय आंजों दसे ओंखारफानो हागोन ना मोनाबिलियाव दे नायनोसै मा जायो नायनोसै होननाङा नारजि बुदां ओंखारथारदे आं गोसोखौ बोरैबा मोनगासिनो दङ बाहेराव एसे बेरायना फैनोसै दे जागोन आं खबर हरगोन मालै नारजि बुदां रं नाम्बार नामाब्रा मा एसे गोदाव सोराव बाथ्रा बुंग्रा जाखोब्रा सन्थला नोंलाय थोद दे अब्ला नोंसोर थाथ'दो आं कार सार्भिसिं हैनायखौ एसे खबर लाहैनि आच्छा दा थफिरामनि खबरा मा जानांगौ जाखो मा खालामनानै लालाबाय थायो मोनसेनि उनाव मोनसेनि उनाव मोनसे जाबाय थागोन आरो हांग्रिमोनदि गोसोखौ बारा गुरै खालामनाङा दे बे समाव नों बांसिनसो स्ट्रं जानांगौ औ आं स्ट्रंआनो दंखायो हाय मावराजायालाय स्कुलाव थिनहरदों आं थाङा होननानै बुंदोंमोन थेवबो थिनहरथारबाय आङो हा नोंलाय माबाफोर जादोंना जायाखै मा खहाबनोसै जेबो खहाबा है र' माबा मोनसे लायना फैनि आं नोंनि थाखाय गावनि हिन्जावखौबो बिदि ताल लानो रोंगोन ना रोङा बे दस्तिया मा होनखो जेबो होनाखै हारसिं रायलायनाय हुदा दङलै आंना ए हांग्रिमोनदि नोंलाय न'आव थांगोन ना थागोन बेवहाय थानोसै बेवहायनो ना दे जों दङ ना जों थागोन थां नों न'आव थांदो हांग्रिमोनदि अमा राजायालाय अमा राजाया आइसिइउ रुमाव दङ अमा राजा हा दासोलाय मानो फैदों नों साम' खिंखिरि अखा थांखांबा कफि हमनाय सिखाव थांखांबा पुलिस फैनाय माबा आङो बिउटि पार्लाराव दसे हाबबोदोंमोन आं हौवा मोजां मोनग्राया गदाय थांग्राया बेनो जाबाय हौवाया थैहां जानानै दं बेहा आरो बिउटि पार्लारावसो नङा बिउटि पार्लार दखान दङ ना आंहा बेयाव दसे हाबबोदोंमोन मानोथो फैदों थां पार्लारावनो थाहैथां आरो बिदै दैथां पार्लारावनो
हिन्जाव गदाय होननानै आंखौ इसेबां ठाट्टा होबाय थानाङा नों हांग्रिमोनदि आरो हांग्रिमोनदि खोनासं अमा राजानि सायाव नोंहा जेबो मोन्थाय गैला जि दिननिफ्राय नों अमा राजाखौ न'निफ्राय होखारहरदों बै दिननिफ्राय नोंहा अमा राजाजों जेबो सोमोन्दो गैला आरो नोंनो बुंखादों माथो अमा राजाखौ नांला होननानै बेनिखायनो बे हस्पिटालनिफ्राय दानो ओंखारलां नों मानो फैबावदों नों अमा राजाखौ नायनो अ आच्छा अमा राजा एमएलए जानायखाय अमा राजाखौ नांफिनगौ जादों नङा होमबा नोंनो ओइ साम' खिंख्रि मानसिखौ बिदि बुङो नामा अब्ला माबायदिथो बुंनांगौ अमा राजानि हिन्जाव बियो अमा राजाखौ फैखागोन हरदों बे दिननिफ्राय बेहा अमा राजाजों जेबो सोमोन्दो गैया आरो जुदि अमा राजाखौ नोङो नांफिनगौ जादोंब्ला अब्ला आं साननानै लागोन अमा राजाया मन्थ्रि जानायखाय नों मन्थ्रिनि हिन्जाव होनजानो लुगैदों नङा होमबा बेफोरखौ नों मा होनलाबायदों साम' खिंखिरि आं मालाबाबो बिदि सानाखै अब्लालाय मानोथो फैदों नोंलाय ओंखारलां बे हस्पिटालनिफ्राय जागोन दे ओंखारलांगोन आं नाथाय मोनसे खोथा खोनासं नोंबो साम' खिंखिरि आं अमा राजानि एमएलए जानायखौ नुनानै आं अमा राजाखौ नायफैयाखै मोजांबाबो गाज्रिबाबो आंनिनो फिसाय नालाय एसे खबर लानो फैदोंमोन आरो नांला नोंनि खबर लानायखौ ओंखारलां दानो जागोन दे आरो नोंसोरबो ओंखारलां आंहा अमा राजाखौ नायनो आं हारसिंबाबो हाखायो बा इसिबां थिपुथलिना नोङो आंखौ बारा रागा फोजोंनाङा दानो आङो सिकिउरिटि गार्डखौ लिंहरनानै नोंसोरखौ बे हस्पिटालनिफ्राय होना हरगोन नायथारनि देलाय माबायदि होनानै हरो हो मालायनि हौवा सेग्रायानोसो जाम्बि सना दंबाव हस्पिटालाव बिदि दावराव खालामनो हामालै थु थांनोसै थु हस्पिटालखायसो गबाय नोंबो नेक्स्ट बार आंखौ एदावनानै दालाखा नोङो ओरैनोखोबा अमा राजाखौ मोजां मोना माथो बिसोरो दाबा एमएलए जानायखाय बयबो खबर लानो फैदों एबारनिफ्राय अमा राजानि साखाथियावनो फैनो होआ आं बिसोरखौ साम' खिंखिरि अमा राजायालाय दा माबायदि दं अमा राजाया मानो नांगौ अमा राजाखौ नोंनो नोंसोरो अमा राजाखौ सिया खालामो दा अमा राजाया मन्थ्रि जानायखाय गासिबो अमा राजाखौ नायनो फैदोंना नायनो मोना ओंखारलां नोंबो बेनिफ्राय बिदि नङाथ' अमा राजाखौ जों जेब्लाबो सापर्ट खालामो अमा राजाया जोंनि सापर्ट मोननायखायसो मन्थ्रि जानो हादों जोंथ' अमा राजाखौ इलेक्सन गेलेनायनि सिगांनिफ्रायनो सापर्ट खालामबोदों साम' खिंखिरि अन्नानै बेफोरबायदि दाबुं जोङो अमा राजाखौ जेब्लाबो सापर्ट खालामो बेनि मोजां खामानियाव अन्नानै अमा राजाखौ खेबसे नायनो होलाय आंखौ मा दरखार अमा राजाखौ बुथारनो फैदोंबालाय नों मा होनखो नों साम' खिंखिरि अमा राजाखौ बुथारनो माथो थिखाय दानि जुगाव रावखौबो फोथायजाया प्लिज साम' खिंखिरि बिदि दाबुं अमा राजाखौ खेबसे नायनो हो आंखौ जुदि अमा राजाया माबा मोनसे जायोब्ला उनाव आंखौ हमबानो जाबाय नों अब्लाबो अमा राजाखौ खेबसे नायनो हो प्लिज एक्सकिउज मी अमा राजानि गार्जेना सोर सासेयामोन आंनो अमा राजानि गार्जेना बुंलाय डक्टर मामोन अमा राजानि मुलिया जोब्बाय थांनानै अमा राजानि मुलिखौ लानानै फैदो जागोन दे अके प्रेसक्रिप्शनखौ नार्सनिफ्राय लाबानो जाबाय जागोन डक्टर आं मुलि लायनानै फैनि अब्लासिम अमा राजाखौ दसे नायहैबानो जाबाय अमा राजा माब्रै दङ नोङो अमा राजा अमा राजा मा जाबाय थायो नोङो अमा राजा आं नोंखौ बेबायदि नुयोब्ला आंनि गोसो गोरबोआ गावफ्लेजोबो अमा राजा सहायनो हाया जायो अमा राजा दागाबसै सोमसै दागाबसै जाम्बि दागाबसै आंबो गोसोखौ गाज्रि गाजोल दोनाय बायदि मोनोब्ला सोमस्रि नोंखौ बिदि गाबनाय नुयोब्ला गोसोखौ हमथाथ' सोमस्रि आं थाबैनो फैफिनगोन आं थाबैनो फैगोन अमा राजा आं सहायनो हाया अमा राजा नोंखौ बेबायदि नुयोब्ला अमा राजा हे जाम्बि आं जेबो जायालै आं फैफिनगोन दागाब नोङो दागाब जाम्बिलाय अके बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव दे बेल घन्टाखौबो दामनानै गालां दे दिनैनि एपिसोडखौ एसेयावनो फोजोबनोसै बाय बाय गुड नाइट लोगोफोर